हेल' गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना होलांलायदो। ओमफ्राय दा फुंनि ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो ना मोनथ'वाखैना आदै मोनबाय आरो ना मोननै मोनबाय थालिर मैखुनजों दालिजों मोनबाय। ओमफ्राय दा बिमा फिसा जोंहा थास' ओंख्रि संदों आरो अनला ओंख्रि ओमफ्राय अखायानो हालायबाय लोगोफोर मा खालामनो आरो दा मैयानिफ्राय मोजाङानो जाखायाखै आरो ना। ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो अखा हाबाय। ओमफ्राय गह' नांनायजों मानायजों हाखोना माखोथाय लोगोफोर। ओमफ्राय दा अखाया नै ज्राव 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 हानो लाबाय आरो नै फ्रि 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 हाबाय। ओमफ्राय दा देखायलांबाय थानोसै आरो ना नोंथांमोना मा मा देखायनो हायो। फिसाजोखौ ओंखाम जाहोनोसै स्कुलाव दोनहैनोसै। ओमफ्राय स्कुलाव थांनायाबोथ' दा अखा हाखासिगोन। गस्ला गोदान गानना दं नोंहालाय माबा गोनांलाय फुजानि गस्ला बायनो मोनथ'वाखैनो जोंहा दा देवबारावसो बायगोन ना। मैया देवबार थांबाय ओमफ्राय दा देवबाराव बायनोसै आरो दे बिदिब्ला मा मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो लोगोफोर। माइ नायनो फैदो नै लोगोफोर जोंहा माइआ मा अबस्था जालायना दं ओंखारबाय आरोना नै दाथ' अनला ओंख्रि मोनजालाहाय ना मोनजायो? औ माइआ ओंखारबायनो बिबार लाखांनानै ओंखारबाय आरोना। माथो लोखि फुजायालागि देग्लाय हानो मोननाय नङा खोमा दै लोखि फुजायाव। नङाबा लोगोफोर लोखि फुजा जानाया माइ हानासो फुजा जाहैनांगौमोन आरो देग्लाय बारा इदि जानाय नंला खोमा। आयु बेखिनिया बांसिन ओंखारदों ना दख्ला दख्लि बारा ओंखारजोबाखै। दा नायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। दख्लासे अबावबा मोनदों अबावबा मोनाखै ओइखिनि माबा मोननायसो होनलायलांबाय लोगोफोर खुगायाबो। बेखिनिया बारा ओंखाराखै आरोना बेखिनिया सेस ओंखारजोब्बाय ओंखारजोब्बायानो दे ओंखारि नङा। ओमफ्राय बेखिनियाव बारा हाग्रा गैया इयाव माने हाग्रायानो गैखाया आरोना लोगोफोर देग्लाय बारा हाग्रा जायाखिसै। नङाबाथ' ओइ बोसोरफोराव खम हाग्रा जादोंमोन ना बिराद हाग्रा जादोंमोन। ओइ नैसाना खोथिया थिलिया हायथुथु जाबाय जोंहानाबो खोथिया थिलिया हायथुथु जाबाय नै इदिया सिङाव थायो इदिखौ मोसौआ बिराद जायोना। ओंखायनो ओइ नै जोंहानाबो खोथिया थिलिया गोजा जा जादों लोगोफोर ओइ नैयाव गायदोब्रा बिलाइखौ गायदोना जोंफोरा ओइ नैबे गोजाया सारअन्थाइ गावनाय खोमा सारअन्थाइ गावबा बिदि जायोना। ओइ नै गोजा जानो ओइ गोजा जाया आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओंखारबायानो माइआलाय ओंखारनायालाय ओमफ्राय दा नायलांबाय थानोसै आरो। ओमफ्राय माइआ गोजौ गाहाय जादों आरोना लोगोफोर नैखिनिया दै मोननायखिसो ना मानायखिसो बेखिनिया गोजौ गोजौ आरोना नै बिखाजों समान आयु र' ओमफ्राय नै इसाना आरो गाहाय गाहायथार आरो इसानिया जौगोना जौलाथाय आयु गोलैगोन दै बोरैबा। दा नायनोसै आं बिदि ओंखारबाय होननानै मिथियाखैमोन आरोना लोगोफोर। आयु लोखि फुजायालागि जाहैनाय नङाना इयो ना जागोन मास मोनसे। दा नायलांसै बेखिनिया गोजौ ओमफ्राय बै दब्लायसेयालाय माथो ओंखाराखै नामा बारा। दा नायनोसै बे दब्लायसे ओंखारदों ओंखारा आयु बालायाव जि स्राय स्राय गानो मोजां जाबाय दे। हाग्रा बारा गैया नैयो दै दङना दै बिराद दंखायोमोन ना इयाव ओंखायनो हाग्राया माने रज'खांनो हादिया आरो। ओंखायनो इसानिया गाहाय गाहायनिफ्राय जौखालायो माने माइआनो गाहाय जादखानो आरो हान्थुसेल' सिं सालायगोन बे। ओमफ्राय नै बे दब्लायसेया ओंखाराखै जे लोगोफोर नै बे दब्लायसेया ओरै दब्लायसेया माने दै गोनाङा ओंखाराखै आरोना। ओमफ्राय नै ओंखाराखैनो इयो दाबो माला ओंखारगोन इयो। दा ओरैथिं थांसै आरोना जोङो दैयानि जि स्राय स्राय आरामथार नै लोगोफोर दै बाना फैदोंमोन आरोना हम ना हमनो नागिरदों दैया जि साफाखा आरोना फोथारनि दैया हाब्रु गैला नालाय ओंखायनो बे दब्लायसेया ओंखारथ'वाखै ओइ नै खिनिया ओंखारदों आरोना बे दब्लायसेया मानो ओंखारथ'वाखैथाय जों दा नायलांबाय थानोसै आरो। फैबाय आरोना थांनोसै माइआ थिगैनो दङ बारा गाज्रि जायाखै। ओमफ्राय हाग्रा दंमोन खिन्थु लोगोफोर हाग्राया बबेजों खारगोथाय मिन्थिया ना सान्दुंदोसो गिनानै थैखो ना माखोथाय मिथिया आरो। ओमफ्राय दा हाग्रायाथ' गैया गैनाया ओमफ्राय बैयाव गोजा गोजा इदियाव जिं जिङाव सारअन्थाइ गावनाय गोलैदों खोमा आरो। दा जों थांनोसै आरोना ओमफ्राय फैदो माबार फुजानि दाबो दख'ना होआबाला फुजा दख'ना बायनो होनबाथाय आंहालाय मा मिथिगौ बायना ला नोंहासो होनो बे आङो हौवाया होआबा माखौ बायना लागोन दे लोगोफोर जि जारलाखा। ओइ नै मालायनि हौवाफ्रा
फुजा खाथि मोनबा मालाय दख'ना बायना सारप्राइज होफैयो आंना आरो गैया सारप्राइज गुसि नोंनो मेथाइ थरसेखौनो होफैनाय नङा लोगोफोर ओरैबायदि खनसे ओंखामखौनो संनो बावना थादों आरोना आङो ओंखायनो ओंखामखौसो फार्स्ट संग्रोनाय जादों ओंखामखौ उनाव संबाथाय बावो लोगोफोर आंना इदिनो जाखांबाय आरो नै लोगोफोर ओमफ्राय हरनि ओंख्रिया जिंखाजों नैबे दालिजों संना होनोसै आरो सानफ्रामबो बेखौनो जाबाय थायो लोगोफोर बेमारिफोरा मास मोनसेसो जानोसै आरो ओमफ्राय दा बोराया जोंहा ना सारनो थांदों ओमफ्राय बेखौ जों जानोसै ओमफ्राय इसोरखौ सानैनोबो जाहोनोसै आरो बेखौनो संना होनोसै ओमफ्राय नै ओंखामा संगासिनो नै ना सारनो थांनाया बेसे बुरजा मोनखो नायनोसै आयु नै लोगोफोर मोजाङै मोजां ना मोनदोंथारनो फिथिख्रि ना गांलाब फ्राइस एवना जानो हामबाय आरो आयु सानैल' जि बुरजा मोनजाखागोन नै लोगोफोर फ्राय एवबाथाय गिदिरनो फ्राय एवनानै जानांगोन खोमा नायनोसै आरोना